हेलो गाइस, लोगो नोंथांमोन आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय जाहैबाय। आं दा जाब्रांपारा गामिनि सान्थिपुर गामियाव दंफैयो। बाथ्राया जाहैबाय जोंहा दाख्लै बावैसो भारतारि सान्थ्रि हान्जानि लेफ्टेनेन्ट एबा आर्मिनि लेफ्टेनेन्ट मानि पस्टआव थिसनजानाय बिथां मिजिंसा बसुमतारी सारखौ दिनै गामिनि आंगो सुबुंफोरा माने बरायनो आखायाव लादों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिथांमोना बिथांनि फेमिलि माने बिनानावमोन आरो बिमा। दिनैनि जोंनि जाब्रांपारा सान्थिपुर गामिनि दाना दोनजाखानाय मानगोनां आफादगिरि आरो मानजाथाव बिब' बिनानाव सानै थामाय गासैबो रायजो राजा बिथांमोन दिनै जोङो जोंनि गामिनिफ्राय माने सासे माने गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों जोंनि जाब्रांपारा सान्थिपुरनिफ्राय माने सासे लेफ्टेनेन्ट अफिसार जानो हानायनि थाखाय जोंहाबो गामिनिफ्राय गोजोनथाव आरो गोग्गाथावना जों बुंनो हायो। मानो होनब्ला जोङो बेबायदि भिक्ट'रिया गामिनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय सासे माने भारतनि गेजेरावनो लेफ्टेनेन्ट अफिसार जानो हादों। जोंनि गामिनिफ्राय जों जोबोद मोजां मोनदों, बिथांखौ साबायखर होदों। जाहाथे बेबायदि बिथां बायदिनो जाहाथे जोंनि गामिनिफ्रायबो बेबायदिनो गथ' गथायफ्राबो जाहाथे सोलोंलांथों आरो बिथांनि एडभाइसखौ लाथों। गेजेर गेजेर जुदि माबाफोर सोंनो थायोब्ला सोरबा रोङैखौ रोंनो जेनेबा सोंनो गोनां थायोब्ला बिथांनाव मानगोनां मिजिंसा बसुमतारी बिथांनावबो सोंनानै लानो हागोन रोङैफोरखौ। ओंखायनो जों दिनैनि सुजुगावनो जाहाथे बिथाङाबो माने समनि आंखाल बिथाङा दिनै थांगोन, बेनिखायनो दिनै जों नैबे आमथिसुवानि दिनाव माने सम गैयाब्लाबो जों दसे समब्लाबो जोङो रायजोनि मानसिफ्रा ज' जानानै जोङो बिथांखौ दिनै माने दामनाय देनाय गैयाब्लाबो जोङो फुलजोंनो बिबारजोंनो जोङो माने बरायलांनो सानदों। नैबे जोंनि बाथौसालि जोंनि आर'नाइ ओमफ्राय जोङो नैबे गेटनिफ्राय जागायलांनो सानदों। जोंनि बाथौ मन्दिर लांगोनानिफ्राय जों जिरायसालियाव बिथांखौ बरायनानै बेजों लोगोसे जोंहा बेवहाय दंफैयो बिथांनो जोनोमगिरि बिमा बसुमतारी आरो लोगोसे रायखांथि बसुमतारी आरो लोगोसे फंबाय दङ आरो आबै दङ। लोगोसे जों बिथांखौबो जयैनो बरायनानै लांसिगोन जिरायसालिसिम। जोङो बिनिफ्राय दिनै नैबे गेटआवनो जों आर'नाइजों बिथांखौ मान होनो सानदों। फैदो ओइ बे माबानो होनाया नैबे माने ओमफ्राय माबाया सासे लाखाबाय मायानिखौ लादो ओमफ्राय नैबे आंनिफ्राय आखाइ खबदे बसुमतारीखौ मान बावनाय जाहैबाय आरो लोगोसे बिमाखौबो मान बावदों गांसे आर'नाइजों। आरो लोगोसे आंबो आंनि फंबाय
खाय आङो जाहाथे आंबो आंनि फंबाया जाहाथे बे लेफ्टेनेन्ट अफिसारनि बिबान मोननायलाय आंबो आंनि गोसोजों नैबे आर'नाइखौ मान बावनो सानदों। जों दानिया बिथांखौ बरायलांनोसै जों। मिजिंसा बसुमतारीनि जै, बिथांखौ आफा बोराइ बाथौआ बोर सानस्रि हरनायनि जै, भारतनि गेजेराव लेफ्टेनेन्ट अफिसार जानो हानायनि जै, जाब्रांबार सान्तिपुर गामिनिफ्राय अफिसार मोननो हानायनि मिजिंसा बसुमतारीनि जै, बिथांखौ आफा बोराइ बाथौआ बोर सानस्रि हरनायनि जै, भारतनि गेजेराव लेफ्टेनेन्ट जानो हानायनि जै, जाब्रांबार सान्तिपुर गामिनिफ्राय अफिसार मोननो हानायनि जै, बर' हारिनि जौगाथों, बर' हारि गेवलांथों, जोंनि गामिया देरहासार जाथों, बुहुमनि गेजेरावनो बिथाङा आफा बोराइ बाथौनि अननायाव सोरखिलांनो हाथों। बिथाङा नै बेयाव माने थांबाय माने जौसाङाव बिथाङा स्पिच बुंगोन आरोना। Chinese